जों फार्स्ट येलो कलर फ्रक सुबलायनाय बेलायनो इजिसि इनके चिकननि सिमि कटर जेसक जरा तला थांवा आसंनो कटर खे रादि बेलायनो इजि मो सुजा सुजा का राखिनो ओंगै थांगो निनि मापनि मते खे रायना दिता नों निनि उजुनि मते खे चिकननि सिमि कटर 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 खे ला जराइगो इनके पुइला बुदुक सुमनाय अ बुदुक नय माइके थेबैने सुबग्रानाय ताबो ए माइके थेबैना दि नों चिकन खायनो मुसुं खायमा इनके आं ताबुक बुदुक सुबै दंगो अ बुदुक ना आंखि कसके चिकन रखा नरोते चिकन रना मुसुं के चिकन रैमानो इनके कनै बुदुक ना एकलगि सुबबाय ख्या आं अमो कलंमा के सुमानि कारण न मो चारटा खायनाय माने अकचारो रायरेनाय इनके मो चारटा आं थानायता इनके मोनो समान के नाव चारटे खायरिसि फाइडिंग के संताबो यो पाट सुबलायगिरानाय इनके अमनो उल्टा खायना दि उल्टा खायने थासिं पुरो जों बुदुक सुमानि अमनो बिसिं ति रवैना दि बिसिं ति रवैना वैनाय ए अमो हायके थेबैना दि थेबैना मा पर यो सुजा के स्टिच खायदि इनको यांगो बसेम न ए अमो हायके रवैना सुजा सुबदि इनके आं मनो सुबै पाइख्या अमनो ताबो उल्टा खाय फुंनाय नंगनो उल्टा खायके बाहाय ओं नाय नायदि नरक ताबो इनके उल्टा खायग्राना इनके उल्टा खायके कमो हायंगो ए अमो हाय ए अमो हायंग नायता मो उकलक निसि ए उकलक साइड निसि मो उकलक नि आमबरेखे आं बसकांनि उल्टा फिलनाय बसकांनि सुबै बाय जोंनो ए अमो के बसकांनि अमो बसेम न अमो हेके न उल्टा फिलैनाय उल्टा फिलिपाय ख्या इको मो हमके बसकांनि मो ला आं गाना गाना सुबैरेनायसि इनके नाय तंनि बाहायके सुब ताबो इनके को पुइला खतल थेपानाय आं इनके अरि किसार को पातला को तामदानि कपला कपला रok दङ होनायनि डाबल के चाबैना खा इनके अमो किसा कतर खेना खा थासिं पुरो पुइला सुबमानि इको यमोनि साय यमन छे कतर खेना दि कतर खेना ओ एमो हायके कुचि खायमानाय जात खे इनके अमोनो कुचि खलाय सुब दि इको अमो हायके इनके उकलगो हंका इनके इको यमत बेरायतनि दि यम हायके मोबाय थेपाय सुब दिता इनके इको सुबाय क्या पुइला खतल इको यो माइके न कुचि खलाने सुबदि इनके सुमा पर इको यांगो बो ते शम हाइके सेम टू सेम तलो थेपाय सुपिनाय इको योरी यो जगाव थेपा पिनाय इनके औरी निशाय अमो टिकसा कलक अमो कुचि खलायो जगा सुमना बागै अमो टिकसा कटर खे नाजाक कलक खे यो जगा सुमनाय इको यो माइके सुबदि कुचि खलायै इको यो मनको तलो बेरायना दियो माइके याबन परे
ইয় শাকানি অমন আমাকে বেরিয়ে দি তারপরে সুজাগো সুবই থানি ইকো সুবাইকিয়া আং 2 খটল জরাতেই রেখা হিংকে তাবু ইয়াং তেইসা হাইনি সুপিনাই হাইনহে অমন সাই বেশি কটর খানা জাগাবো নব কুচি খালাইনি সুমনানি বাগै কটর খাमा নাও हिंके फाइनली आं उकलंगनि सिमि सुबायकिया घटल जतनो सुबिरबायखे ताबुक बसकांनि सुमनाय बसकांनि सुमानि त नंनो फुनलिया आं बाहायके ना बाहायके बा हिंके बसकांनिबो सुबैबायकिया उकलंगनिबो सुबैबायकिया हिंके ताबुक मनो जयेन रनाय इयो माहायके जयेन रै थानाय बेलायनो इजिसि इको अमनो yang tipura सुजा सुबै थानाय ताबुक आं हिंके आबनो जयेन खाइबेमा पर अमनि सबसे तलानि अमनो दुलैने इकोयो माहिके थेबै सुबदि हिंके ताबुक फाइदि नाइलेगेराना सिन फ्रक बाहायंका सुबमानि तदा नाइथका उल्टा फिलि नाइलेगेना हिंके नरकबो नाइथक जाबा हिंके तलाव कमेन्ट खाइसेदि हिंके इको फ्रक इको महायनो आं तो बेलाय खेनो नाइथक जाकसुका तेइमो कानके बो सिम्पल ngi tongo kolok ngi nei norok bisingori kana musung kani mano kaine tono kani tong mano so hinke nai dichini ko final look bahayeng jaka norok tada nai thukjak baikya hinke kha khayo norok ani video tei serongmong mangkhana hanai norok bo try khainai di nogo suboi jara serongna muchungnai rok mohai prong nai thukjagoi tonghaike norok bo subai kani mano hinke asung haino thepai sim nai sina ni sago simi namnai thukjaka ba iko hain thepai sim snai buini ba kanliya hinke jodi no sajagai tongke like and subscribe khairi di hambaya sung tinin bagai